Halo logoफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय आरो आगा जाबाय ना बहुत जायगा आइलु धन्यबाद माने लामा आन्दायनानै आनन्द बाजारनिफ्राय दस्रा साइडथिं फैदोंमोन दा गिदिंफिननोसै दा थांफिननांसिगोन जों आरो भुटामारि सकालागि थारमाने जोङो मा होनो हाबानि फार्निचार होनो फैदों ओमफ्राय मोनसे बिखेक कारननि थाखाय दहाय भिडिअ बानायनाय जायाखैमोन दा बानायनोसै जाबाय नै मियाफोरनि जायगा जेथिंबो खेथियानो खेथिया लाम लेस्रा बिराद खेथि खालामखायो दायो माने जोङो थिग लामाजोंनो फैगासिनो ओमफ्राय सासे जोंखौ लांनो फैदों नै बर गोदाना लांनो फैदों बिराद खेथिनि जायगा Tuh. Terus nano. Gas musun. Nama hol. Ya sengrapur. Berai sini malah. Hei, sani tak. Hei, mana teman itu? Yang thaimin. Sengrapur bega gaमिनिफ्राय साफा लांनांगौ नोंसोरो बिराद खेथियानो खेथि नायदो जायखिजाया जों दायो माने आलासिनि गामिखौ बेरायगासिनो नै सेंग्राफोरा गथ'फोरनि ओंखाम जानायखौ नै प्राइमारि स्कुलाव मिड डे मिल जागासिनो गथ'फोरा दे जा बाबुमोन जा ओरै Nah, kamu ini mana kau ini tahu? जों दायो थांनो ओंखारबाय माने आलासिनिफ्राय एसे लांगोसो एसे लानो होनबायखो आसलखौ लानो आसलखौ मा सिदा खुलुमोलै फाइनालि जोङो फार्निचारखौ होना फैबाय दा न' फारसे थांगासिनो दङ नै दासो जास्ट गारि गाखोदों जों गुवाहाटी सारियाली आं थानाय मासे माव गैया आङो आच्छा बारा गोजान नङा lagi di sebelah mana menang arah bal sungai dinai kamu dah tak kurang ah bah siapa jaga sulit kan tak boleh kan mesti gini kan jadi dah kau je mati itu usia Anand Bazar Oh, dia tahu di pisau. Mana purana? Di bagi.
Jangan. वाह क्या रास्ता है यार Lama. Ya, Besar. tangguh Pak. Yo tangguh Pak. असम का रास्ता कितना